लोगोफोर नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे बाथ्रा सावरायनो फैलायबाय। बाथ्रायानो जाहैबाय आङो मोनसे गोदान भ्लग भिडिअ हगारलायबाय लोगोफोर। नोंथांमोना जुदि आंनि भ्लग भिडिअखौ नायनोबा लिंक डिसक्रिप्शनाव होना दोनदों लोगोफोर। नोंथांमोना थांनानै नायहैबानो जाबाय। लोगोफोर आं रियेलाव बारा ओरै रायज्लायनो रोङा दे, नोंथांमोना आंखौ गाज्रि मोनाबानो जाबाय। लोगोफोर भिडिअखौथ' आं दाख्लैनो बानायदोंमोन, नाथाय आङो सम मोनाखैमोन आरो एडिट खालायनो। बेनिखायनो दिनैसो हगारनाय जाबाय आङो भ्लग भिडिअखौ। एसे दैबाना जानाय नुगोन आरोना लोगोफोर, ओरै बांद्रायबो जायाखै देनाय, माने जासाबदो आरो थेवब्लाबो। लिंक डिसक्रिप्शनाव थुनानै नायहैमारदो लोगोफोर। माथो नोंथांमोना आंनि भ्लग भिडिअखौ नायनो नागिरथारा? मा मोजां मोना नामायो आंनि भ्लग भिडिअखौ नायनानै लोगोफोर? दे जेबो नङा दे, नायनो मोजां मोनोबालाय नायबानो जाबाय लोगोफोर। आरो नायबाथाय लाइक कमेन्ट शेयार साबस्क्राइब खालायबानो जाबाय। दे अब्लालाय लोगोफोर भिडिअखौ नायलांदो। थेंक इउ। सियालारि सैमा गथ'फोरखौ आं दिनै सासे सासे सेथिना फैगोन रहर। आंनि फैसा खावग्रा बेबो मा 10 थाखा 20 थाखा नङा, 100बो नङा, फुरा काफुरि 10,000 फैसा खावदों बिसोरो सैमाफोरा। थैगोन बिसोरो, आंनि आखाइजों दिनै बिसोरो सासेबाबो थैथारगोन। गारा आं रहर, आं जेबो मोनथिया। आंनि फैसा खावग्रा साला आं नागारनायाव गैया रहर। सियालारि मोनदोंमोनल'सो सेलेरिखौ, मोननाय लोगो लोगो बिसोरसो थाइसे खरसा खालायाखैमोन आंनो। खथक अनसि अनसि दोनो आं फैसाफोरखौ जाया गारै। हिनजावनो मानि दिन्थिलायाखैमोन आङो, एरसे खुमानासो दोनदोंमोन। नोंसोरो आरो आंनि एरसे खुमानायखौ बोरै मोननांगौ जाखो? दाहालागै खिजानि आंनि फैसाजों अमा बेदरसो लाबना जाफैलायबाय खोनालै। देनाय बोरै जायो आंबो नायनि। थाइसे फैसा खरसा खालायनो मोना नोंसोरो आंनि, मोनथिबाय? आरो जुदि थाइसेबो जुदि खालायदोंना, नोंसोरो आंनो दिहुनना होनांगोन, थाइसेबो मोनजाया नोंसोरो। सियालालि थख्रा थाख्ला दादैखौ सिनाय हायाखै नोंसोरो? र' थांनि र', इसे खबर लाहैनि नोंसोरखौ मोजाङैनो। ना ओंख्रिया मोदोमसोबाय। दिनै ओंखामखौबो आङो खान्थायाव संलायाखै, कुकारावसो संदों गोथाव जाथों होननानै। मालायफोरा मालाय गेसाव सङो, आङो आरो अरावनो सङो। मोस्रोम, टिल्लु, नै ओंखाम खुरनो नागिरदों आङो। फैदो थाबैनो। दे मोस्रोम, दैया सिरफै। दे थाबैनो फै। बा दिनै एसेबां थाब मोनबायना ओंखाम ओंख्रिया आब'? औ, दिनै माबा आंखौ ओंखाम उखैनाय मोनसोदों, बेनिखायनो थाब संदों आं दिनै। टिल्लुआलाय? दङ। टिल्लु ओंखामा जाफैदो। बा नाया मोदोमसोबाय ना ओंख्रिया। दे थाब खुरदो ओंखामा। नै खुरनोसैयानो आङो, नोङो बोरावबो थांथ'नांला, जिरायना थादो। मानो थांलाबायनो, दे ओरैनोबा ओंखाम ओंख्रि सोना दंखायो, खुरदो। दे मोस्रोम, दैया सिरदो। ओइ मोस्रोम आरो टिल्लु, अबाव थांजोबखो नोंसोरो? ओजों फैलाय। मायो दादै, मा जादों? मा जादों होननानै मोजाङैसो सोंना दिन्थिबावदोंना नोंसोरो? मा जामारदों दादै, मोजाङै खोन्थायाखै मानो? थाबैनो आंनि 10,000 फैसाया दिहुनना हो। मा? मानि 10,000 फैसा? बेफोरखौ मा बुंदों नों दादै? आं जेबो बुजिना मोनासै। ओइ बेथि, मोनथिनानैबो मोनथियै रखम दिन्थिफ्लादों नोंसोरो। जोंलाय बोरै मोनथिनांगौ जाखो नोंनि 10,000 फैसाखौ? मोनथिया हो? नोंनि मोजां बिनानाव आरो मोजां फंबाया आंनि 10,000 फैसा खावना लाबोदों। मा? मा बुंदों नों बेफोरखौ दादै? मा नङा, थाबैनो आंनि 10,000खौ दिहुनना हो, नङाबा नोंसोरखौ गारा आङो। सलारि नोंसोरखौ गावनि बिदानि फिसाला फिसाजो होननानै नोंसोरखौ फोथायनानै आङो न'आव गारबोबाय, नोंसोरो आरो आंनि फैसाखौसो खावबोदोंना। दादै जेबो नुवा हौवानो जोंफोरखौ बिदि आन्दासैनो सिखा हमनाङा दे। सालारि जोंफोरखौथ' जेबो मोजाङै बाहायखायानो नोंसोरो, सैमा रोखोमसो बाहायखायो। थेवब्लाबो अननानै नाखौ ओरैनो हैदों जोंफोरो, फैसा लाया गारै। आरोथ' सायनानै एसेबां मोजाङै एवना गारबोदों। नों आरो जोंफोरखौसो सिखा हमबावदों ना?
अयना बेथि नों बिदिसो बुंदोंना फैसाया थाबैनो दिहुनना होनोबा हो नङाबा आं नोंसोरखौ सासे मा खालायगोन सासे मा खालायगोन नोङो दादै जोंफोरखौ ओहो आसलि सिखावा नोंनो खावना लाबोदों ना तिल्लु दादै बाथ्राफोरखौ एसे सानै हयै बुं जोङो नोंनि फैसा खावाखै मिथिबाय खावनायखौ बाद हो जोंफोरो नोंसोरनि रुमाव हाबनो थाखाय मात्र नोंसोरनि इसिङावसो हाबदों जोंफोरो औ आरो जोंफोरो इसिङावबो जेबो बुस्थुखौनो दाङाखै नाखौ एवदों आरो नोंसोरनि फ्रिजाव सोना गारबोदों ओमफ्राय सारायखौ सुबोना गारबोदों मिथिबाय आं मानिया नोंसोरनि अनगालाय जोंहानि न'आवलाय सोरथ' थांदोंमोन रावबोथ' थांखायाखैमोन नोंसोरल'सो जोंलाय बेफोरखौलाय मा मिथिगौ नोंनि फैसाया अबाव गोमादों जों माबा खावदों नामा खावाखै होनना बुंखादों दे दादै औ दादै नोंनि फैसाया अबाव गोमादों अबाव गोमायाखै आरो नोंसानाव सोर फैदों सोर फैयाखै जोंफोर बेफोरखौ जेबो मिथिया जिखिजाया जों फैसाखौ खावाखै आरो बेखौल' मिथिगौ ओइ सैमा गथ'फोर आंनि फैसाया दिहुनना होनोबा हो नङाबा नै आंजों होजाबाय दादै बेसांबार बुंनांगौ जोंफोर नोंनि फैसाखौ खावाखै होननानै आरो फोथायनाय मोनाखैबा थां न'आव चेकिं खालाय थां जोंनि बागसाव जोंनि बेगफोराव थां औ दादै फोथायनाय मोनाखैबा थां न'आव नागिरै थां साला फैसाफोरखौ बेनिखायनो मोजाङै दोननांगौ मिथिबाय ओइ बाराद्राय टेम्पार दिन्थिबाय थादोंना नोङो फारसेथिं फैसा खावदों ओमफ्राय फारसेथिं दादागिरि नोंखौ आंनि फैसाखौ खावनानै दादागिरि जल्दि दिहुना हो आंनि 10,000 फैसा फैसा खावग्रा साला आयदै सालारि जेबो दाय गैयावनो बुग्रा नोङो नोङो आंखौ जोदों मोस्रोम नोंखौथ' दिनै आङो सेथेथारगोन सोर बासायगोन नोंखौ रावबो बासाया नोंखौ ओइ मा जादोंलै मा जादों जाखौ आयं नायनाय दादाया मा खालायदों आयु हाबाब थख्रा उन्दैफोर मानो गोरना सेथेलाबायदों नोंलाय नोंसोर मा मोनथिनो आंसो मोनथिगौ मानो गोरना सेथेदों मानो सेथेलाबायदों नोंलाय गथ'खौ गोरना हा ओइ जाखो जेबो मोनथिया हौवानो आंखौ बिदि बुंनाङा मोनथिबाय आंनि 10,000 फैसा खावना लाबोदों बिसोरो मोनथिबाय आंनि जायगायाव जुदि नोंसोर जानायमोनबाथ' दाहालागै फुथारगौमोन बिसोरखौ मायो 10,000 फैसा खावदों आयु नंमारगौना नंमाराहाय मानो नङा जानो नङाबा आं ओरैनो बिदि गोरना सेथेफैयो नामा नङालै आयं खावाखै दादाया ओरैनो बुंदों मिथिया हौवानो ओंलै आयं जोंफोर फैसा खावाखै जोंफोर एसेबांबो गाज्रि नङा दे फैसा खावलायनाय नोंसोरो मालाबाफोर खोनानाय ना जोंफोरखौ फैसा खावनाय माबा माबि खावनाय आइ आफामोन गैयाबाबो जोंफोर उन्दैनिफ्रायनो खथ' हाजिरा खामला मावै खस्थ' खालाय जाबोबाय नाथाय बिदि फैसा खावनाय माबा माबि खावनाय हुदायानो गैफेरा जोंनिया औ नंमारगौ दे आयं सानसेबो खोनाफेराखै खावदोंना खावाखै नोंसोरनो बिसोरो खिन्था खावगोन नामा र' मोनसे बाथ्रा नोङो मा फैसा खावनायखौ गावनि मेगनजों नुदों नामा नुवाखै मानो नुलाबायनो जों न'आवनो गैयामोन जोंफोर डक्टरनियावसो थांदोंमोन जोंफोर गैयैखायनोथ' बिसोर खावना लाबोबाय आरो आबौ जोंफोर फैसा खावाखैलै मात्र जोंफोर नाखौ सायनानै ओमफ्राय एवनानै गारबोदों फ्रिजआव ओमफ्राय जोङो सारायखौ सुनानै डाइरेक्ट न'आव फैखादों आबौ फैसा खावनायखौ नुनायानो थाङाखै सोरबा बिदि मिथिया हौवानो डाइरेक्ट दाय हमो आरो औहाय नंमारगौबो दे फैसा खावनायखौनो नुवाखैबा मानोथ' बिदि दाय हमलाबायनांगौ मानो सेथेलाबायनांगौ उन्दैफोर गावगायानो अबावबा दोनना लादों खोना आरो खिजानिबा नोंसा आगैयाबोथ' दांनो हानाय ना बिनियाव खेबसे सोंनो हाया मोजाङै मिथिया हौवानो मालायखौ बिदि डाइरेक्ट दाय हमबा मोजां खोथा नङाना नंमारगौथ' आयं आंनि हिनजावलाय आंनि फैसाखौलाय मानो दांलाबायनो मानो खावलाबायनो आंनि फैसाखौ बियो नुनायानो थायाखै आं एरसिनासो दोनदोंमोन एरसिना दोनदों अब्ला नोङो गावनि हिनजावनो फैसा होथारा नामा आरो मा एरसिना दोनदोंबाबो मोनदों खोना आरोलै बियो आङो आंनि हिनजावनो फैसा होयो होआ नोंसोरनोलाय मानो नांगौसि बियो जाबाय आंनि पार्सनेल खोथा उन्दैफोर गावगाया फैसाखौनो होआ खोना थाइसेबो बेनिखायनो खावजाबाय खोना ओइ बाजै बेफोरबायदि नङा मोनथिबाय आंनि हिनजावा सिखाव नङा मोनथिबाय बेफोरखौ बादो आयं जिखिजाया जोंफोरो दादैनि फैसाखौ खावाखै दे आइ आफानि कसम इसोरनि कसम नंमारगौहाय आंनिबा बिसोरो खावमाराखै फैसाखौ आंनिबाबो आयंमोना खावाखै फैसाखौ थख्रा आदा नोंसा बाजैया खावाखैबाबो नोंनो अबावबा दोनना लादों खोना औ बिदिनोथ' खोना
आरो खोनासं रायजोफोर एबारनिफ्राय जेबो मोनथिया हौवानो मेगनजों नुवागारानो बिदि मालायखौ गुफैनो सेथेलाबायनो मोनला दे नङाबा मायबा मोनसे बेबस्था लागोन जोंफोरो औहाय नंमारगौ दे गेदेरफोर सोरबा बिदि दाय गैयि मा गैयि गथ'फोरखौनो बिदि सेकथेलाबायो आरो औहाय आंबो मोजां नुवाखै बिदि सेकथे फैनायखौ एबारनिफ्राय खिन्थु बिदि दाय गैयि मानसिफोरखौ बिदि बुफैनो मोना दे औ थख्रा एबारनिफ्राय जुदि जोंफोर नुबावोना बिदि जोंफोर मायबा मोनसे बेबस्था लागोन मोनथिबाय थांनो नोङो थख्रा न'आव जेब्ला नोंसोरो खावजागौमोन अब्लासो बुजि मोनगौमोन दालाय मालायखौलाय मा बुजि मोननो नोंथ' गावनि मेगनजों नुवाखैना बिसोरखौ खावदों होननानै नुबासो नोङो बुंनो हागौमोन दा नुनायानो थाखै नोंनि फैसाबा दा मा जादों सोर खावदों सोर खावाखै नोंमारगौथ' नोङो मालायखौ बिदि आन्दासैनो दाय हमबा जागोन नामा बेबो मोनसे बाथ्रा जाबाय नामा नायना लागोन आंबो सासे नोंसोरखौ रखर आयंमोन आबौ मादै आनै आदा नोंसोरो जोंफोरखौ बुजि मोननायखायसो नङाबादि मा जागौमोन आयंमोन आबौ मादै आनै आदा नोंसोरनिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय